खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गेलेनाय बिथिंखौ नोजोर होनानै गोजौ फारसे लांनायजों लोगोसे साफा राफोद गेलेगिरि जानो हानाय बायदि मैया बिटिआर सरकारनि मददजों देबोरगाव ब्लक लाइमोन गांखंनि बानजायनायाव हलथुगाव गेलेग्रा फोथाराव मोन 63 क्लाबफोरनो फुटबलजों लोगोसे जार्सि ग्लभ्स राननानै होदों। क'क्राझारनि देबोरगाव ब्लक लाइमोन गांखंनि आफादगिरि प्रहलाद नार्जारिनि हाबाफारि सामलायनायनि गेजेरजों ब्लकनि सिङाव थानाय मोन 63 गुबुन गुबुन गामिनि क्लाबफोरनो बलजों लोगोसे जार्सि ग्लभ्सफोरखौ बिटिआरनि इएम राकेश ब्रह्मआ गथायनानै हरो। नैथि खौराङाव दङ बरपेटा जिल्लानि कावैमारियाव हाउलि पुलिसआ गंसे कारजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। ड्राग्स फालांगिरिया बाहायनाय गारिनि नाम्बारा AS01FT 8284। गुबुन फारसेथिं हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ आलाफुख्रि गामिनि मकुल हुसेननि फिसाज्ला आब्दुल आली आरो गुबुन सासेखौ जयपुर गामिनि खलिलुर रहमाननि फिसाज्ला मनिरुज जामान होनना मिथिनो मोननाय जादों। आरो ड्राग्स फालांगिरिनि सोमोन्दै बांसिनै मिथिनो थाखाय सानैखौबो पुलिसआ थानायाव लांनानै सेबो होनना मिथिहोबावदों। थामथि खौराङाव दङ गसाइगावनि श्रीरामपुराव 6500 सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैदों। गसाइगावनि श्रीरामपुराव गेदेरथार जयनिं हाबाफारि फैगौ 2025 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै इउपिपिएल दोलोआ गावसोरनि गोहोखौ गोरासिन खालामनो थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो। बेबायदिनो मैयाबो गसाइगावनि श्रीरामपुराव मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव 6500 रायजो राजाफोरा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैयो। मैयानि बे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमपि रोंगोरा नार्जारि, एमएलए जिरन बसुमतारि, मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा आरो एमसिएलए माधव चन्द्र छेत्री बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। ब्रैथि खौराङाव दङ गरेस्वरनि किंगिमारि गामिनि सुबुंफोरा मासे खासेवखौ रैखा खालामो। किंगिमारि गामिनि माखासे लाइमोनफोरा फुसल राजबंशी फोथाराव खासेव नुदोंमोन। बे खासेवखौ फुरेल बर्मन, हलधर राजबंशी, दनेश्वर राजबंशी आरो भबेश दासआ फोथारनिफ्राय रैखा खालामो आरो हाग्रा बिफाननो खौरां हरो। बे समावनो तामुलपुर जिल्लानि हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया जायगायाव सौहैनानै आरो मासे खासेवखौ हाग्रा बिफाननो गथायनानै होयो। हाग्रा बिफाना बुंथिदों दि खासेवनि बैसोआ 50 बोसोर जागोन होननानै बुङो आरो रायजोफोरा रैखा खालामनाय खासेवनि लिरथाया 30 केजि जागोन होननानै बुंथियो। बे समावनो तामुलपुर रेन्जनि हाग्रा मावख'गिरि लकी डेका, गरेस्वर ब्लक हाग्रा बिफाननि मावख'गिरि कृति चन्द्र दैमारि, गान्धीबारि ब्लक हाग्रा बिफाननि कसल कलिता आरो ब्लक हाग्रा मावख'नि लासित बरानि दैदेननायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा गोथां खासेवखौ लानानै थांनानै खासेवखौ माहारियारि मानास हाग्रामायाव हगारनाय जागोन होननानै फोरमायो। बाथि खौराङाव दङ आइजो आरो हिन्जावसाफोरखौ रैखाथि होनो थाखाय क'क्राझारनि बालाजान थिनालियाव साखि मुंजों गंसे वान स्टप सेन्टार बेखेवनाय जायो। गावारि, रायजो आरो गुबुन जायगाफोराव नखराव सुबुं समाजनि सिङाव जायखिजाया खैफोद एबा हिंसाजों गोहोम खोख्लैजानाय आइजोफोरखौ हेफाजाब होनो थांखिजों भारत सरकारनि वमेन चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों बे मिरुखौ मैया बेखेवनाय जायो। बे मिरुनि गेजेरजों भुगिनांनाय आइजो माहारिफोरनो गोनांथि जानाय समाव सावस्रिनि फाहामथाय, पुलिसनि हेफाजाब, आयेनारि हेफाजाब, थानायनि खाबु, हाबा मावनायाव मदद बायदि बायदि जगायनो थाखाय 24 घन्टा साखाफारा। बे मिरुखौ मैया क'क्राझारनि बालाजान थिनालियाव रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गौतम दासनि आखाइजों बेखेवनाय जायो। द'थि खौराङाव दङ गसाइगावआव मडेल सिनेमा हल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बिटिआर ओनसोलाव सावथुन मुलुगाव जौगाखांनाय लाबोनायनि थांखिजों प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा थांनाय समफोराव बिटिआर ओनसोलनि गासैबो जिल्लायावनो गंफा गंफा सिनेमा हल लुफुंनो थाखाय खोथा होदोंमोन। बे खोथा होनाय बायदिनो गुबुन गुबुन जिल्लाफोराव सिनेमा हल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावआव मडेल सिनेमा हल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, लकसभानि एमपि जयन्त बसुमतारि, एमएलए जिरन बसुमतारि, मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो।
मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियावनो सिनेमा हलजों लोगोसे गसाइगाव महकुमा सेनियर सिटिजेन एस'सिएशननि मावखुलि लुफुंनो थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। स्निथि खौराङाव दङ बाक्सा आरो क'क्राझार जिल्लायाव थाबैनो स्पर्ट्स एकाडेमिखौ गायसनगोन होनना बिटिआरनि इएम दावबायसा बर' बिथाङा बुंथिदों। तामुलपुर जिल्ला बगाजुलि हालामनि समाज सिबियारि मुंख्लं नन्देस्वर ब्रह्मनि गोसोखांथियाव रोनसोन्द्रि क्लाब एन्ड लाइब्रेरिनि मददजों खुंजानाय जोलुर बादायलायनायनि जोबथा फाइनाल गेलेनायखौ बागानपारा ड्रागन क्लाबआ पाटकिजुलि माइनाव क्लाबखौ फेजेननानै देरहासार जानो हादों। बिटिसि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ जोलुर गेलेनायनि फाइनाल खेलाखौ बेखेवनानै होनानै बुंथियोदि बिटिआर हालामनि गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगाखां होनायजों नेशनेल आरो इन्टारनेशनेल गेलेगिरि बिथांमोननो कनकेश्वर नार्जारिनि गोसोखांथियाव बान्था महरै सा 100नो 1 लाख राङै अनसुंथाइ होबाय। बिटिआर हालामाव नेशनेल आरो इन्टारनेशनेल थाखोनि गेलेनायफोरखौ खुंनानै गामियारि ओनसोलनि गोबां लाइमोन गेलेगिरिफोरखौनो थुलुंगाखां होनो हादों आरो गेलेनाय हारिमुखौ जौगाखांहोनो हादों। बिटिआर सरकारा गेलेनाय बिथिङाव गोबां सोलायनायखौ लाबोनो नाजादों आरो बिटिआर हालामनि क'क्राझार आरो बाक्सा जिल्लायाव थाबैनो स्पर्ट्स एकाडेमि गायसननाय जागोन होनना मिथिहोयो इएम दावबायसा बर'आ। बेजों लोगोसेनो इएम बिथाङा बुंथिबावोदि बगाजुलि हालामनि रायजोफोरा सिगां समनिफ्रायनो सोमावसारनायाव गोबां बाहागो लाबोदों। बे हालामाबो एसे जौगानायाव फैबाय। बगाजुलि रोनसोन्द्रि क्लाब लाइब्रेरिनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि लानाया थारैनो बाख्नायजाथाव। रोनसोन्द्रि क्लाबनि आर'जलाइ होनाय बायदियै बे जायगानि गेलेग्रा फोथारखौ फोसाबनो थाखाय थांखि आजावगोन होनना रायजोफोरनि सिगाङाव रोखायै फोरमायथिबावो इएम दावबायसा बर'आ। 8थि खौराङाव दङ थैसाम 2 बर' सावथुना सिनेमा हलाव होनायनि नैथि सानाव 10,79,680 रां आरजिनो हाबाय। 9थि खौराङाव दङ गुबुन गुबुन प्राइमारिफोराव रानना होनाय बादिनो मैया क'क्राझार जिल्ला नादांगारि प्राइमारिनि सिङाव थानाय मोन 8 क्लाबनो जोलुर गेलेनायाव गोनांथि जानाय मुवाफोर रानना होदों। क'क्राझार जिल्ला लाइमोन इउपिपिएलआ 10थि खौराङाव दङ 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय थाइखाजरा बिसिडिसिनि हारिनि थाखाय खामानि मावबोनाय बारग' एनडिएफबि आथिखालाव बिपिएफ आरो कंग्रेसनि सोद्रोमा महरै खामानि मावबोनाय फारियै रन्जन बसुमतारी, सिबिचर बसुमतारी, रिबिचर बसुमतारी, जयन मुसाहारि बिथांमोना मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों।